खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिटिसि बिसायख'थि जोबखांनायनि उनाव आसामाव दा फैगासिनो बिधानसभा बिसायख'थि एबा एसेम्बलि इलेक्शन। 2021 मायथाइनि 15 जानुवारियाव आबुं भटार फारिलाइखौ फोसावखांनायनि उनावनो बिसायख'थिनि खामानिखौ जागायजेनसिगोन। एप्रिल दाननि गिबि सप्तायावनो जागोन आसाम एसेम्बलि इलेक्शना। बिटिसि बिसायख'थि बायदिनो आसाम एसेम्बलि इलेक्शनाबो नैथि खोलोबाव जागोन होननानै खौराङाव मोननाय जादों। 2021 मायथाइनि जानुवारि दानाव आसामाव बिसायख'थि आयगनि मोनसे दोलोआ फैगोन। लोगोसे जानुवारि दाननि जोबथा सप्तायाव सेन्ट्रेल इलेक्शन कमिशननि सोद्रोमाफोरा नायबिजिरफैगोन। 2021 मायथाइनि 28 मार्चनिफ्राय 10 एप्रिलनि गेजेरावनो मोननै खोलोबाव आसामनि बिधानसभा बिसायख'थिया जागोन आरो थाबैनो मोनबा रायजोआव बिसायख'थिनि समखौ फोसावगोन। खौराङाव मोननाय बायदिब्ला बेंगलावबो गोबां खोलोबनि बिसायख'थि जागोन आरो बेनि थाखाय गोनांथि जायोब्ला आसामनिफ्राय माखासे सिकिउरिटि फर्स हान्जाबो लांनाय जागोन। इन्डियान आर्मी आरो नामपुर पुलिसनि जइन्ट अपारेशनजों NSN उदखारि हान्जानि सासे केडारखौ हमदों। हमजानाय केडारनि मुङा डेनियेल लथा। बेखौ नामरुप टाउननिफ्राय हाथियार आरो गुलिजों लोगोसे हमनो हादों। सिकिउरिटि फर्सनि बायदिब्ला डेनियेल लथाया गोदान उदखारिफोरखौ मुं थिसननाय आरो रां दाबि खालामनायाव आखाइ दंमोन। डेनियेल लथाया उदखारि हान्जायाव मानसि सोनो थाखाय आरो रां खांहैनो थाखाय दिल्ली खाथिसिम थांगासिनो दंमोन। बेयावनो सिकिउरिटि फर्सआ माखासे स्रोद खौरां मोननानै बिथांखौ नामपुर टाउनाव हमनो हादों। दासान्दि लाभ जिहादनि जाथाया जेरावबो गोसारदों। बेखौ नोजोर होनानै मध्य प्रदेशनि चिफ मिनिस्टार शिवराज सिंह चौहान सोरखारा धोरोमारि उदां मोनथाय आयेन 2020 आयेनखौ गनायथि होबाय। लाभ जिहाद जेरै मुस्लिमफोरा गुबुन धोरोमारि आइजोफोरखौ धोरोम सोलायहोनो थाखाय मोजां मोनफ्लानानै जुलि खालामनाय। बेनि थाखाय मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रि एबा चिफ मिनिस्टार शिवराज सिंह चौहान बिथाङाबो लाभ जिहादनि हेंथायै धोरोमारि उदां मोनथाय आयेन 2020 ड्राफ्टखौ गनायथि होबाय। मध्य प्रदेशआव दा सोरबा मुस्लिम हौवाया गुबुन धोरोमनि आइजोखौ मोजां मोनफ्लानानै जुलिनि उनाव धोरोम सोलायहोयोब्ला आरो आइजोआ बेनि हेंथा गसङोब्ला लाभ जिहाद बिल बायदियै हौवाया 10 बोसोर जेल जानायजों लोगोसे 50,000 रां जुरिमाना होनांगोन। इन्टेलिजेन्स ब्युर'आव एसिस्टेन्ट सेन्ट्रेल इन्टेलिजेन्स अफिसार ग्रेड 2 नि साख्रि ओंखारदों। बेनि थाखाय गासै 2000 पस्ट फोसावदों, जेराव ST फोरनि थाखाय 121 पस्ट। बेखौ एप्लाइ खालामनायनि जोबथा साना 2021 मायथाइनि 9 जानुवारि। बे पस्टनि थाखाय ग्रेजुवेट जानांगोन। बैसोआ 18 निफ्राय 27 बोसोर बैसो जानांगोन, नाथाय SC आरो STआ 5 बोसोर बारा मोनगोन। बे साख्रिनि थाखाय अनलाइन एप्लाइ जागोन। बेनि सोमोन्दै गासैबो मिथिनोब्ला डिस्क्रिप्शनाव लिंक होखानाय जादों, नोंथांमोना गोसोब्ला थांनानै नायहैनो हागोन। तामुलपुराव नंखाय आधार कार्ड बानायग्रा सेन्टार हमनो हादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय चापातल गामियाव नंखाय आधार कार्ड बानायग्रा सेन्टारजों लोगोसे सासे सुबुंखौ पुलिसफोरा हमनो हादों। माखासे स्रेद खौरां मोननानै तामुलपुरनि पुलिसफोरा नागिरनायाव बे नंखाय आधार कार्ड बानायग्रा सेन्टारखौ हमनो हादों आरो बेनिफ्राय पुलिसफोरा गंनै लेपटप, स्केनार मेसिन, जेरक्स मेसिन, फिंगार प्रिन्टार मेसिन आरो गोबां सुबुंफोरनि फोरमान बिलाइफोर मोननो हादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा सामाद आली। पुलिसफोरा दा बिनाव सोंनाय फिननाय लागासिनो दङ। पुलिसफोरा सन्देह खालामनाय बायदिब्ला हमजानाय सामाद आलीजों लोगोसे आरो सानै दंबावोमोन, जाय दा खारखुमानानै दङ। आबादारिनि मोनथाम बिलनि हेंथायै आबादारिफोरा दिल्लीयाव थाद'नाय गैयालासे सोमावसारगासिनो दङ। आबादारिफोरा फोरमायनाय बायदिब्ला आबादारिफोरनि बे मोनथाम बिलआ आबादारिफोरनि खहा खालामगोन। दिल्लीयाव बे बिलनि हेंथायै धर्ना होबाय थानाय समावनो पान्जाबनि सासे आबादारिया गावनि 11 बिघानि आलु आबादनि सायावनो ट्रेक्टर सालायनानै आलु आबादखौ नस्थ' खालामदों। आबादारिया बुंथिनाय बायदिब्ला गाव खालामनाय आलु आबादा नांगौ बायदि बेसेन मोननो हायाखैमोन। जाय आलुनि आबादखौ मावनो थाखाय 50 निफ्राय 60,000 रां खरसा खालामनो गोनां जायो, बे आलुखौ फाननाय समाव 30 निफ्राय 35,000 रांल' मोननो हायो। बिनि थाखायनो बिथाङा गावनि आलु आबादखौ नस्थ' खालामनायनि थांखि लादों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे गोदान भिडिअ लानानै फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। मैयानि समाव मबाइल गाज्रि जादोंमोन। मबाइलाबो भिडिअ आपल'ड खालामनाय समावसो गाज्रि जादों। बेनि थाखायनो मैया आं समाव निउस होनो हायाखै आरो नांगौ बायदि नोंथांमोननि निउस होनो हायाखैबो जानो हागौ। बेनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। गौरिपुरनि चाटागुरियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों।
गंसे बास आरो गंसे ट्राकनि गेजेराव सौदावलायनानै गासै 7 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 20निबो बारा सुबुंफोरा जोखोम जादों। बे जाथायाव सुबुंफोरा गाज्रियैनो जोखोम जादों, बेनि थाखायनो थैनाय सुबुं अनजिमाया बारायबावनोबो हागौ। ट्राकनि ड्राइभार आरो हेन्डीमेनखौ गारि हाख'नानै दिहुननांदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव दुखु मोननाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी आरो धुबरीनि सिभिल हस्पिटालसिम लानानै थांनाय जादों। बे गिख्रंथाव जाथाया नेशनेल हाइवे 17 नाम्बाराव जादों। बासनि नाम्बारा AS 16C 1875, ट्राकनि नाम्बारा AS 17C 3073। बासआ गुवाहाटीनिफ्राय कचबिहार फारसे थांगासिनो दंमोन आरो ट्राकआ गुवाहाटी फारसे फैगासिनो दंमोन। खौरांनि बायदिब्ला ट्राकनि कन्ट्रल गोमानायनि थाखायनो बे गिख्रंथाव जाथाया जानो मोन्दों। दासान्दि ओनसोलाव आइजोफोरखौ मोजां मोनफ्लानानै गुबुन जायगायाव फानहरनाय जाथाया बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। खोला कामरुपनि गुरैमारियाव 2 हिनजावसा गथ' गोमानायनि उनाव गोख्रोङै नायबिजिरनायाव आइजो फालांगि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। एखे गामिनिनो रबिउल हुसैन मुंनि सासे सेंग्राया मोजां मोननाय फाव दिन्थिफ्लानानै 2 हिनजावसा गथ'खौ गुवाहाटीयाव थाफैनाय राजस्थाननि देहा फालांगिरिनि आखायाव गथायनानै हरदों। हिनजावसा गथ'नि नखरा फिसाजो गोमानायखौ लानानै पुलिसनोबो खौरांखौ हैदोंमोन आरो नागिरबायबो थादोंमोन। नागिरबाय थानाय समावनो फिसाजोनिफ्राय फन कल फैदों आरो फिसाजोआ फोरमायनानै होनाय बायदिब्ला गावसोरनिनो गामिनि रबिउल हुसैन मुंनि सेंग्राया गावसोरखौ मोजां मोनफ्लानानै फानहरदों। मख'नो गोनांदि थांनाय 17 डिसेम्बराव गरैमारि पुलिस थानानि सिङाव थानाय खानहारा गामिनि सासे हिनजावसा गथ'आ न'निफ्राय गोमादोंमोन आरो बे एखे गामिनिफ्रायनो 2 डिसेम्बराव सासे हिनजावसा गथ'आ गोमादोंमोन। दायनिगिरि रबिउल हुसैनखौ पुलिसफोरा दा हमनो मोनबाय। बुहुमनाङैनो सोमावग्लुंहोनो हानाय गिख्रंथाव कर'ना भाइरासखौ लानानै मोनसे चेलेन्ज। बे चेलेन्जनि बायदिब्ला जायनो गावनि गोसो बायदि कर'ना भाइरासखौ देहायाव सोनानै लागोन बिथाङानो 4 लाख रां मोननो हागोन। बे चेलेन्जआ लन्दननि रयेल फ्री हस्पिटालाव जागोन। बे चेलेन्जआव 2500 ब्रिटिश सुबुंफोरा गाव गावनि गोसो बायदियै कर'ना भाइरासखौ गाव गावनि देहायाव सोनानै लागोन। बेनि उनाव बिथांमोननाव कर'नानि भेक्सिनखौ थुनानै नायगोन जे कर'नानि भेक्सिना बेसेबां खामानि होदों। कर'नानि मुलिखौ आनजाद नायनो थाखायनो बेबायदि थांखिखौ लानाय जादों। मख'नो गोनांदि कर'ना चेलेन्जनि अनगायैबो टाइफयड, मेलेरिया, फ्लु बायदि बायदि बेरामफोरनि मुलिखौ आनजाद नायनो थाखायबो बेबायदि सुबुंनि देहायाव बेराम सोग्रोनानै मुलिनि आनजादखौ नायदोंमोन। लन्दनाव जानाय बे कर'ना चेलेन्जआव 18 बोसोरनिफ्राय 30 बोसोर बैसोनि सुबुंफोरा बाहागो लागोन। बेनि थाखाय साफ्रोमबो सुबुंनो 4 लाख रां होनायजों लोगोसे नोजोरबो लाखिनाय जागोन। दिनै ड्राइभार गैयै मेट्र' रेलखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ बेखेवगोन। भारतआव गिबिसिनै ड्राइभार गैयै मेट्र' रेलखौ दिल्लीनि मेजेन्टा लाइन जनकपुरीनिफ्राय नयडानि बटानिकेल गार्डेनसिम खारहोनाय जागोन। CBSEनि क्लास 10 आरो 12नि आनजादनि रुटिनखौ 31 डिसेम्बराव फोसावगोन। बे खौरांखौ मिरु सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पख्रियाल बिथाङा टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायदों। 31 डिसेम्बरनि बेलासिनि 6 रिंगायाव फोसावगोन CBSEनि क्लास 10 आरो 12नि आनजादनि रुटिनखौ। सिगांनि समाव मिरु सोलोंथाइ मन्थ्रिया CBSEनि क्लास 10 आरो 12नि आनजादखौ फेब्रुवारिनि उनाव फोसावगोन होननानै बुंथिदोंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।